बोसकांगो बाजावै पयतक ख्लायजाकनाय केबो गोरै बोसकांगो बाजागै लामा फुनुंनाय केबो गोरै फिया उग्लो बाजावै कक साकुरनाय बर' गोबां माकुल पाया लांमाव सकां थांना मुसुंखा हिंखे सांनि खुंजुनो मुथुई तुंदी तांगै हिंखे लामाव गोबां मा बर' गोबां मा गावबाय निनि खाकसांमा रगनो सबाय रैमानो आव था बलायनो नरक जत्त नुकजाक तै सायमानोनो साकाव कख्रां तै बिसिंगो मतंमा दंगो आबहाय खेनो केबो केबो बरक दंगो बखा हामया बखा सित्रा तामुखे बिसिंगो खे गासरा कुप्लो नों जेसो गाहाम फानो उमथो मोखां नायसाबै गाव फिरखा हिंखे नों हामिया